नों गंगार जाथिखौ मिथिगौना? मिथिगौ आदा हाजोआव थाग्राफ्रा नों मिथिगौना नानि? माखौ? गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो। बे साला सुवार फैलायालाय माब्ला फैबावगोनब्रा थाब्लाबो दिगदार गैयाबाबो दरसि दरसि मोनबाय थायो। थांना फैयो र' मनिका डार्लिंनाव बिदायासो दं नामाब्रा साला सुवारा एसे दिगदार होबाय थायोलै जायगाखौथ' मोनफैबाय र' साला बे बिदा जाम्बायासो दं नामाब्रा ओइ बे बिगुरालाय मा खालामनो हानोब्रा आंखौलाय लखर जेबो खालामनो हायालै बियो तरगालटु आंलि सिंगार नदिर हामकानिसिना हयासै देखुन माने माने दादाव जे दादा सादा ओसरत काम নাই বেলেগে খাই শেষ করছি মাংস সাংস এক কয়ে না একদম ফোমলা এই চলো কুকুর হই ইয়া কে বান্দরের সাথে অ্যাক্টিং করে আসে শালা কাশ্রী জাত আই ইগুরা কই क'क्राझाराव आंनि थिनथाला न'आव लाना थांनानै इंलिश मिडियाम स्कुलाव एडमिसन लाना हैनोसै आङो। माबालै आयै एटिएमआव फैसा लायनो थांदोंमोन फैसायानो गैया दंब्ला 100 थाखा। अभी मजा आएगा ना भिड़ो होद बवासर बिलाय माथो साफा था हात बुरबे मानि बाबा जायो नोंलाय आंखौलाय কোন হয় নহি দাদা আপোনাক বাবা বুলি কিয় মাতিছে? रुको जरा सबर करो फैलाना फोथायनो गोब्राब मोनदों नों। सिमांसो नुखोना मोगथांसो नुखोब्रा आंलाय आं फैला नों आंखौ अबैध सन्तान बुंबाय थायोना आंनि आफाया मा मावो नों मिथिगौ? आंनि आफाया सासे एसिएस अफिसार। मा नांगौ नोंलाय? नं मारगौसो इसोर फंबाय इसोर नोंनो महेश्वर नोंनो ब्रह्मा नोंनो विष्णु इसोर नोंनि हाबाखौ गाजा गोमजा खालामनानै होगोन आङो। बुरबक सिखार नोंनिया बे आथिङाव नङा नैबेयावसो। বিৰি গৈ আছো নহয় মই অকলে গৈ আছো ঠিক আছে ৰেডি কৰি থাও মই আনি আছো চিন্তা কৰিব নালাগে গৈ আছো মই আছো না ৰাখলো फाग्ला हजों खबर हरदोंना हराखै हरनि र' बावदोंसो आङो। हेल' नानि सना आं थांबाय दं सना 6टा बाजियाव मोनहैगोन आङो 6टा बाजियाव बिलिफांनि नों नेनानै थाबाय था खोन्थानाङा दे रावनोबो नङा थांबाय दं सना। जिबनाव खनसे हाबा खालामनो मोनसिगोन आङो मेन्देला आमाइनि फिसाजोखौ। अभी मजा आएगा ना भिड़ो मेन्देला भाई आंखौ नों बास स्टेन्डसिम दोनना फैदो। बिनिफ्राय नों बाइकखौ लानानै थांदो बाजै मनिकाखौ
अभी मजा आएगा ना भिड़ो 헤이 러러러 마 신야나만 그는 거 시내 끈도 라키든 능선이나 모두 오란 동 많이 마 워렌 빌라이 에 능도 손이 프로 피자 또 가는 피든 아 잘라 수사라 베카네 강랍가 다 피자 주면 다들 헤이 아이들 아이들 능이나 모두 FIR 동 능도 프린다스 니 피스톨 거나 피든 능그나 능아 너가 피스톨 거 가고 있동 마이스 이거 가라 청 웃어 아 한대 피스톨 마스 헤이 잘라 뭐 하는 거는 능라 두 뭐 마이스 모장 라키 두 이제 골라는 두 그릇 하나요